बे समाव रादाबखौ फरायदों आं सन्दना इस्लारि। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सरलपारा लावखार ओंखाम जाग्रायाव दिनैनिफ्राय जागायनानै साननैनि हाबाफारिजों दैजिं राइडार्स क्लाबा मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लादों। दिनैनि बे हाबाफारियावनो गासै गुबुन गुबुन जायगानिफ्राय राइडार्स क्लाबनि मटर साइकेल सालायगिरिफोरा बाहागो लाफैनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे बे हाबाफारिजोंनो राइडार्स क्लाबा गुबुन गुबुन गेलेनाय हाबाफारिखौबो लाफानाय जादों होननानै बड'लेण्ड मटर साइकेल सालायग्रा हान्जानि आफादगिरि लुइस बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। बे समाव बिसमुरिनिफ्राय मिथुन बसुमतारीनि खौरां। गिबियावनो नोंथांमोननिसिम हामलायनाय थाबाय बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लिनिसिम बाहाय नुजाफैनो हानायनि मोनसे थांखि लानानैसो जोङो बे दैजिं राइडार्स मिटखौ खुंनाय जादों। 2019आव जोङो बेखौ दैजिं फेस्टिभेलजों लोगो लोगो खुंखानाय जादोंमोन सेथि भागआव आरो 2020आव खुंबावनांगौमोन नैथि भागखौ, खिन्थु पेन्डेमिकनि थाखाय जों खुंनो हायाखै। दा नंखायनो देग्लायहाय 2021आव जोङो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननिफ्राय पुलिस प्रशासननिफ्राय जोङो पारमिट लानानै बेखौ खुंनाय जादों। बे मोनसे जाहैबाय ब्रादारहुडनि थाखाय, जाहाथे बयबो सेफटि राइड खालामो, हेलमेट हमथों, राइडिं गियार्स प्रपार राइडिं गियार्स जुथा गाननानै राइड खालामथों आरो जाहाथे गुबुन गुबुन जायगानिफ्राय दाब दाब जायगानिफ्राय जोंनि राइडार्सफोर फैगोन बाहाय, सिक्किमनिफ्राय फैदों, दिल्लीनिफ्राय दङ बाहाय, एन्टायार नर्थ इस्टनिफ्राय 8 स्टेट्सनिफ्राय फैजोबदों बाहाय, बिसोर भाग लाफैदों आरो जों बेखौनो हाइलाइट खालामनो लुगैदों दि राइड सेफ, अलवेज वेयर हेलमेट, हेलमेटखौ सब समय गाननांगौ जोङो आरो बेजों लोगोसे जोङो जुथाखौबो गाननांगौ सब समय। मानो होनबा जेब्ला जों गियार सिफायनाय जायो मायो बे समाव स्लिपबो जानो हागौ, ओंखायनो जोङो प्रपार राइडिं गियार्स गाननानैसो जों राइड खालामनांगौ गारिफोरखौ आरो बिदि जानला मोनला स्पिड खालामनो नाङा। एम्बुलेन्सफोर फैयोबा एम्बुलेन्सनि थाखाय जोङो साइड होनांगौ जायो आरो सोरबाफोर जुदि नोंखौ भिआइपि फैदोंबाबो साइडखौ हगारनानै होनांगौ जायो आरो सोरबाफोर लामा सामाफ्राव जुदि सोरबा एक्सिडेन्ट जानानै गोलैदोंबा जोंनिनो दायथ', जों बे इन्डियानि सिटिजेन जानानै जोंनिनो दायथ' बियो, जों बेखौ हेफाजाब होलायलायनांगौ। दा बेनि उद्देश्य लानानै जोङो बे राइडिं मिटखौ खालामनाय जादों। राइडिं मिट नोंथांमोना खालामदों, सानसेनि हाबाफारि खालामदों आरो दिनैनिफ्राय जागायनाय मा मा हाबाफारिखौ नोंथांमोना आखायाव लादों? दिनैहाय मेनलि जोङो गेट अपेनिं दहाय 1:30 खालामबाय, ओमफ्रायो दा 5 o'clockआव जोंना एमएलए सार फैगोन लरेन्स इस्लारि आरो डिएसपि सारबो फैगोन जोंना, डिसि बायद'बो फैनांगौ दङ, दाबो फन हरफिनाखै। ओमफ्राय दा बेखेवनाय हाबाफारिखौ जों दाहाय लागोन 5टायाव आरो बेनि उनाव जोंना मिउजिकेल नाइट्स दङ। मिउजिकेल नाइट्सआनो जाहैबाय जोङो मोनसे बुस्थुखौ हाइलाइट खालामनो लुगैदों। जोंनाव बिराद लकेल टेलेन्टस दङ, गान खनग्राफोर दङ, दामग्रा देग्राफोर दङ, मोसाग्राफोर दङ। दा बेफोरखौ जोङो हाइलाइट खालामनांगौ। दा गुबुन स्टेटनि मानसिफ्रा जुदि बेफोरखौ नुयोबा जोंनि कालचाराबो हाइलाइट जागोन डेफिनेटलि। स' बिनि थाखायनो जोङो बेखौबो कालचारेल नाइटखौबो जों ओरैबायदि हाबाफारि लादों जाहाथे लकेल टेलेन्टसफ्रा हाइलाइट जाथों। दा बेनो गाबोन सानसेनि हाबाफारि ओरैनो जोङो 6 and 7 दिनै 6 तारिख, गाबोनहाय 7, गाबोनहायो 8टानिफ्रायनो जोंना हाबाफारिया जागायजेनगोन। फ्लेग गायसननाय जागोन जों मोनफ्रोमबो, जोंना दा 32टा क्लाब्स फैदों, 32टा राइडिं क्लाब्स। दा बिसोरो गासिबो जोङो फ्लेग हस्टिं खालामो गाबोन फुङाव आरो बेनि उननिफ्रायनो जों जागायजेनगोन ब्रेकफास्ट जानाय आरो गेम्स एन्ड स्पर्ट्स जागोन। स्ल' राइडिं दं, बाहाय काबादि गेलेगोन, एबा इन्डिजिनियास गेम्सखौ जों आरो बाहाय हाइलाइट खालामनो नागिरबावदों जोङो। दा जेसेबां हायो जोंनिफ्राय नाजानाय दङ। दा इन्डिजिनियास गेम्सआव ओरैबायदि जोङो बे दुरुं बोलायलायनाय होनोना, दुरुं बोलायलायनाय दङ आरो मोनसेया जाहैबाय जोङो बे दाउला सौलायलायनाया, बेबो दङ आरो बाइकखौ जेनेबा स्पिडल'सो सालायनानै जाया, जाय लासैसिन सालायगोन गोलैयालाबासिनो बिदिबो दङ जोंनाव। गाबोनहाय बहुतथा हाबाफारि दंबावो जों गाबोन आरो बेलासियाव जोंना आरो मिउजिकेल नाइट दंबावो। गाबोननि मिउजिकेल नाइट्सआव रक बेन्डसफोर फैगोन, खिन्थु जोंनि लकेलजों, जोंनि जायगानिनो, जोंनि बर'लेण्डनिनो गासिबो जेसेबांखिनि टेलेन्ट दं जोङो 3 बेन्डखौ लेंहरदों, बिसोर फैगोन आरो डिजेआबो जोंनिनो बड'लेण्डनिखा, बिथांमोनखौबो जों हाइलाइट खालामनाय जागोन, श'केस खालामनाय जागोन, बिथांमोना जाहाथे प्रमट जाथों, जेनेबा नेक्स्ट टाइमाव सोरबाफोर लेंहरथों। दा जोंनि हाबाफारिया गाबोनहाय जोबनानै थाङा। 8 तारिखआव जों ओरैबायदि खालामदों, 8 तारिखआव फुङावनो जोङो फेलिसिटेसन खालामलायनानै, थारमाने ब्रेकफास्ट खालामनानै ओमफ्राय लान्च खालामनानै जों फाथायहरजोबगोन आरो बिदाय होगोन बिथांमोनखौ। गाबोननि हाबाफारिया सरासनस्रा पाब्लिकफोरनि थाखायबो जागोन नामा? गाबोननि हाबाफारिया मिउजिकेल नाइट्सखौ डेफिनेटलि जोङो रायजोफोरखौबो हेंथा होआ, फैनो हागोन, खिन्थु बेल' जोंना माने जानाय लोंनायफ्रा जोंना लिमिटेड केपासिटि नालाय, जोङो दा बाइकार्सफ्रा जोंना 321टा दङ, दा 400टाबो जानो हागौ, मावग्राफोरबो दं, एनसे भलन्टियार्सफोर दं, लकेल भलन्टियार्सफोरबो दं, बर'बो दं, नेपालिबो दं भलन्टियार्सफ्रा, बिथांमोनखौबो जों लाफानानै लकेलनि मानसिफोरखौनो लाफानानै जों एसेबाबो अनसुंथाइ होनो हायोबा मोजां, जोंहाबो बिसोराबो बेकार ओरैनो थानाय जाया आरो एक्सप'जबो जागोन बिसोरो। दा लिमिटेड केपासिटि नालाय जानाया, ओंखायनो जों निमाहा बियो जानायाव जाहाथे जोंखौ माने डिस्टार्ब दा खालामथों आरो बेखौनो खावलायो।
आथिखालाव गोबां फरायसाफोरा बेफोरबायदि गारि मटर सालायनाया बांद्राय जाबाय बे समाव राइडार्स ग्रुपनि जाना मा बुंनो सानो आङो बड'लेण्ड राइडार्स मटरसाइकेल क्लाबनि जानानै आरो DRM दैजिं राइडार्स मिटनि प्रेसिडेन्ट हिसाबै आं मोनसेखौ खावलायनो लुगैयो जाहाथे दानि गथ'सा जाफुंसारफोर जेनेबा गथ'फोर जिखुनु बिसोरो देरफुनाय गथ'फोर बाइक सालायलाबायनायाव जेनेबा लिमिट सालायथों स्पिड लिमिटखौ आरो एम्बुलेन्सफोर फैयोबा अननानै साइड हंगारनानै था आरो हेलमेटआ अलवेज मानो होनबा मानसिया कर'नाजों जा थैदों एक्सिडेन्ट जानायावसो बांसिन थैगासिनो जोंनि मानसिया आरो दा जोंना BTCनि चिफआबो दाख्लै होनाखै होनबा KTM बन्द' खालामनो मानो बेखौथ' बन्द' खालामनायनि दरखार गैया गाव जुदि थिग मथन सालायोबानो बेफोरखौ बन्द' खालामनांगौ दरखारानो गैया खिन्थु बेनो राइडिं रुल्सखौ फल' खालाम रेसपेक्ट इच आदार एन्ड रेसपेक्ट द पाब्लिक प्रपार्टि एन्ड डन्ट इउज प्लास्टिक use, reuse and reduce. बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय एवनाय लकेल दाउ बेदर बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ बन फायार जिप साबारि राफ्टिं एलिफेन्ट राइड टी गार्डेन वाक आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9101749562 एबा 9707614012 आरो 98648327734